जय हिन्द। डाइरेक्ट बडलेण्ड बुंखानोसै। बडलेण्ड बुङोब्ला एसे मोजां खोनायो। दिनैनि भिडिअआ फैसानि सायाव जागोन। दा गासैबो बुंगासिनो दङ टाइगारा फैफिनबाय। दा बिथां टाइगारा बिथां हाग्रामा सारा बडलेण्डआव बडलेण्डनि रां रुफाखौ बबाव गारगोन, मा खामानि मावगोन, आरो जोंनि बडलेण्डनि थांखांनायनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो रां रुफाखौ बबाव करोड़ करोड़ गारनायखौ जों नुनो मोनो, माबायदि बिथिङाव, आरो जोंनि बडलेण्डखौ जों माबायदि समायना खालामनांगौ, जों बबाव फैसा थाखाखौ गारग्रोनांगौ, बेनि उनाव जों मा खामानि मावनांगौ, बेनि सायाव बाथ्रा सावरायगोन। मियानि भिडिअनि कमेन्ट बक्सआ ओरैबायदि मोजां जादों, दान्थे बिदान्थे। सासेया सोरनिखौबा माइनास पइन्ट बेखौ बुंदों, सासेया सोरनिखौबा माइनास पइन्टखौ बुंदों। गासैनियाबो सैथो गोजा, मोननै साइडथिंबो आङो नायनानै जोबोर मोजां मोनदों। कमेन्ट बक्सआ बेफोरबायदिसो जानांगौ। बियो बोरैमोन, बियो मा मावदोंमोन। दा गासैबो बुङो जोङो गोजौ लेभेलाव थाङोब्ला सिं लेभेलनि मानसिफोरखौ बावगारजोबो। नाथाय सिं लेभेलनि मानसिखौ बावगारोब्ला फिननाया मा जागोन बेखौ जोङो गासैबो मिथिखागौ। सोरबाया गोजौ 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 खामानि मावनानै गोजौ गोजौ गिदिं गिदिं गावनि मानसिखौबो बजबनो रोङि जालाङो, आरो सिंनि गोरिब गुन्द्राखौबो बावजोबलाङो। सिंनि गावसोरनि मानसिफोरा मा खामानि मावदो बेफोरनि जेबो फिडबेक लानो रोङा खोमा। बिसोर माबायदि हिंसायारि खामानि मावदों, हिंसा खामानि मावोब्लाथ' मा मानसिफोरा सोलायजोबगोन, गोसोआ सोलायजोबगोन। बेफोरखौबो सासे केन्डिडेटआ नायनो गोनां जायो, नंगौना नङा? जियानो जा, दिनै जोंनि जाय नोंथांमोना टाइगार होनना बुङो, आरो टाइगारजों लोगोसे जेसेबां केन्डिडेट दैदेनगिरि आरो थिका मावग्राफोर जोंनि बर' समाजाव दङ, आङो मेक्सिमाम मोनथिफ्रामजोबगौ। क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिसिम गासैबो न' बां जाखाजोबनाय, गारि मथर गोनां गोजा फ्रामखा। गासैनावबो मेक्सिमाम दंफ्रामजोबखायो न' बां। सोरनिबा हिनजावफोराथ' साख्रि गोनां, थिकादारफोरनिया बेफोरबायदि गोजा फ्रामखा। अब्ला बे बाराव बडलेण्डआव माबायदि खामानि जानांगौ, माबायदि जौगानाय जानांगौ, फैसाखौ बबाव गारनांगौ, आरो बेजों लोगोसे बिथां टाइगारनि वाइफ बिसि, बिथांनिबो गोबां दायित्व दङ। बडलेण्डनि थाखाय खामानि मावनायाव गोबां दायित्व दङ। बडलेण्डखौ माबायदि फोसाबनांगौ, दङना गैया? जियानो जा, नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जोङो बडलेण्डखौ माबायदि खालामनांगौ। दा आङो फार्स्टआवनो एग्जाम्पल होननानै बुंनोसै। जोंना मामा डक्टर मामाया थांनाय 5 इयार्सनिफ्राय गुवाहाटीखौ, आसामखौ माबायदि खालामखो थांनानै नायहैथां। थांनाय 5 आरो 10 बोसोरनि गेजेराव गुवाहाटीखौनो कमप्लिट सोलायजोबनोसै। एयारपर्टआव ओंखारनाय लोगो लोगो लाइटजों जोंख्लाबजोबनानै गुवाहाटी टाउन गंसे, फ्लाइअभारनिफ्राय लानानै ब्रह्मपुत्रआव गोदान फ्लाइअभार जानायजों, ब्रिज जानायजों, माने गुवाहाटीयानो कमप्लिटलि सोलायबाय। थांनाय 5 इयार्सआव 10 इयार्सनिफ्राय मावै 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 दा अब्ला बियो मामानि गोग्गाथाव। आसामनि मन्त्रिया बेफोरबायदि खामानि मावोब्लासो मा जागोन, गोग्गानो हागोन, आसामखौनो गोग्गानो हागोन, आंनि आमोलाव बेफोरबायदि जादों होननानै। दा जोंनिया बडलेण्डआव मा जादों, बागानपारानिफ्राय तामुलपुरसे हेलिकप्टार बिरनो गोनां जादों इलेक्शनाव। मानि थाखाय हेलिकप्टार बिरनो गोनां जादों? बागानपारा टु तामुलपुर लामाखौ नायथां। बागानपारानिफ्राय नलबारि थांनाय लामाया फिसा, डाम्पार गंसे फैयोब्ला सिएमनि गारिया, बलेर'आ साइड जानानै हेगारना नांगोन डाम्पारनो, ट्राक गंसेनो हेगारना होनांगौ। गंनै गारि खारजाया। तामुलपुरसिम, बागानपारानिफ्राय निकासिसिम हेलिकप्टार बिरनो गोनां जादों। मानो? लामा मोजां गैया। सुबुनकाटाजों बारस'नो नागिरबा दालां गैया, दालाङा बायस'नाय। मानि थाखाय? डाम्पार गंसे, ट्राक गंसे फैयोब्ला सिएमनि गारियानो साइड होनो गोनां जायो। अब्ला लामाया मोजां मोनब्ला, लामाया गुवार मोनब्ला सिएमआ साइड होनो गोनां गैयामोन, डाइरेक्ट खारबाय थागौमोन। दिनै गुवाहाटीखौ थांनानै नाहै, मामाया मा खालामदो, बेसेबां सोलायहोखो। अब्ला जोंनियाव नोंथांमोना जोंनि बडलेण्डआव मा सानो? दिनै आं सासे सिएम जाबाय, फार्स्टआवनो आं गावनि न'खौ लुगोन।
गावनि न'खौ समायना खालामगोन बेजोंल'थ' जाया। जोंनि बड'लेण्ड एरियाया समायना जायोब्लासो लामा दथानिफ्राय लानानै गासैबो जायगाया समायना जायोब्लासो जों समायना खालामोब्लासो जेरै आंनि न'खौ मोजां खालामो बड'लेण्डआबोथ' आंनिनो आंनि आन्दारावनो बड'लेण्डखौ आंनो सालायदो गासै बड'लेण्डआनो आंनि आन्दाराव अब्लासो आङो दुनियानि सिगाङाव देखायनो हागोन आंनि बड'लेण्डआ बेफोरबायदि जेरावखि थाङा मानो लामा दथानि प्रब्लेम गैयै जानांगोन। दुब्लि लांदां लांदां फोथारफोराव दिनैनि दिनाव सान्दुआ ओरैबायदि जाबाय सान्दुआव मानसिया थानो हाला बैफोरबायदि लामा लांदां लांदांफोराव लामाफोरखौ मोजां खालामनानै मोजां दंफां गायनानै होनांगोन समायना खालामनो थाखाय बैफोरबायदि खामानिखौ जोङो मावोब्लासो मा जागोन गाव बड'लेण्डनि बिफा हिसाबै गावगाय गुबुन हारिनि मानसिफोरनो आरो गुबुन जायगानिफ्राय बड'लेण्डआव फैयोब्ला मा जागोन बड'लेण्डखौ देखायनो हागोन। नाथाय बड'लेण्डखौ देखायनो गामिजों लाङोब्ला लामाबो मोजां नङा लामायाव दंफां फांसेबो धांगा गायनाय गैया सरकारनि फान्डजों बेफोरबायदिब्ला मा जागोन बेफोरबायदिनो लामाबो मोजां नङा दंफां फांसेबो मोजां गायनाय नङा जेबो समायना नङा। जों समायनाबो खालामनो हायाब्ला लामा दथाबो मोजां खालामनो हायाब्ला मा जागोन बेसे गाज्रि नुगोन। दिनै जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव बे आंनि साननायसो आंनि नुनायसो करोर करोर थाखा बाजेटनि मिटिं खालामो गोजान गोजान जायगानि मानसि लाबो जानाय लोंनाय भिआइपि जानाय लोंनाय जों गोरिब गुन्द्राया बेवहाय जानो लोंनो मोनजाहैया जों गोरिब गुन्द्रायालाय मिटिं नायनोसो थाङो नाथाय बेवहाय भिआइपि जानाय लोंनायखौ नोंथांमोना नुयोबा फाग्ला जालांगोन माबायदि भिआइपि जानाय लोंनाय होयो बेबो सासे सानै मानसि नङा थोरसिया गेजेराव थागोन बेनि सारत आरो बेसेबा गुवार जायो सासे मानसिनि मिनुआ जानाय लोंनायनि सब्जि मैगं थाइगंनि मिनुआ दाउनिफ्राय लानानै फारौनिफ्राय लानानै हांसोनिफ्राय लानानै खुसियानिफ्राय लानानै जानाय लोंनाय मिनुआ बेसेबांबा आरो बेसेबांबा हाजार हाजार मानसिखौ हटेल बुक खालामना दोनहैनाय आरो बेखौ हटेलनिफ्राय बोखांनानै मिटिंआव लाबोनाय खरसानो बेसेबा करोरावसो लाखाव नङा। दिनै जोङो क'क्राझार टाउनावल' मिटिं खालामनानै गोजाननि मानसिफोरखौ लाबोनानै देखायना मा जानो गामि ओनसोलजों थाङोब्ला जेबोआनो गैया नाथाय बैसोर बायदिया क'क्राझार टाउनाव फैनानै क'क्राझार टाउनखौल' मोजां नुलांना मा जानो गामियाव हाबैना गामिखौबो मोजां नुलांनांगोन अब्लासो बेनिखायनो जोङो फार्स्टआवनो मा मावग्रोनांगौ जोंनि बड'लेण्डखौ जेसेबां हायो एसेबां समायना लामा दथाखौ ओरैबायदि मोजां खालामग्रोनानै होनांगौ बेनि उनाव जोङो जेरावखि थाङा मानो दाब दाब जायगा मुम्बाइ दिल्ली थाइलेण्ड सिंगापुर जोङो जेराव हायो जों बर'आ सिनायथि होनो थां फार्स्टआवनो जोङो जोंनि बड'लेण्डखौ समायना खालामग्रोजोब लामा दथानि जेबो प्रब्लेम गैया गासैयावबो मोजां खालामग्रोजोब सब जायगाखौनो बेनि उनाव जोङो बर'खौ सिनायथि होनो ओंखारलां गुबुन जायगायाव करोर करोर फैसा खरस खालाम मिटिं दावथिङाव लिंना लाबो दुनियानि मानसिखौ बेनिफ्राय जोंनि बड'लेण्डखौ देखाय नाथाय जोंनि जायगायाव जों जेबोखौनो मोजां मावाखै जोंनि जायगाया जेबोआनो गैया गोलैसोना दोङो ओरैनो लामा दथा बेरायनो थांबा जेबो गैया गाद्रा गुद्रा बायला बुला नाथाय जोङो दुनियानि मानसिनो दुनियायाव थांनानै जों करोर करोर फैसा गारहैयोब्ला बैसोर बायदिया बड'लेण्डखौ मोनथिनानै बड'लेण्डआव नायनो फैयोब्ला बड'लेण्डआथ' माथो जेबोआनो गैया लामा दथा मोजां गैया थांखा मोनसेबो जेबो गैया बैसोर मा बुंगोन बिसोरो जेबो बुंनाय नङा नाथाय गोसो सिङाव सानगोन आरे जों बड'लेण्ड बर' मानसि होननानै जोङो दिनै नायनो फैबाय बड'लेण्डआव नाथाय बड'लेण्डआथ' ओरैबायदि गोलैसोनानै दङ दिनै गुवाहाटियाव फैनाय लोगो लोगो एयारपर्टआव आलादा मोनग्रा जाबाय जोङो गुवाहाटिखौ आगोलनि बायदि नंला अब्ला जोंबो जोंनि बड'लेण्डखौ बड'लेण्डआव गाफैनाय लोगो लोगो ओरैबायदि समायना खालामग्रोनांगौ लामा दथानिफ्राय लानानै सब बिथिङावनो दिनै जों फिसा फिसा वाटार साप्लाइयावनो जोंनो धांका दै होनो हाया मास मोनसे होनानै मास मोनब्रै गोलैना थायो कारेन्ट बिलनि थाखाय दैखौनो मोना जोङो वाटार साप्लाइनिफ्राय फिसा फिसा बुस्थुआनो जोंनाव ओरैनो गोलैसोजोबना दङ सरकार फान्डनिफ्राय जों मोननोनो हाया माब्लाबा मेसिनानो गाज्रि जाना थायो वाटार साप्लाइया जोंनो दैखौनो होनो हाया फिसा फिसा बेफोरखौनो जों लानो हायाखै नाथाय जों फैसाखौ ओरैबायदि गारनाय आननेसेसारि थाखा फैसा करोर करोर गारनाय जों बेफोरखौ नुनो मोनो नोंथांमोना मा सानो
आंनिया फार्स्टआवनो जोंनि बड'लेण्डआ बिराद समायना लामा दथानिफ्राय लानानै मोजां जाग्रोजोबनांगौ फार्स्टआवनो। बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि मोनफ्रोमबो खामानिया जाफालांजोबनांगौ जाहाथे गुबुना फैनानै बागदावखाङो बड'लेण्डआ मा बुस्थु। जानला मानला फैसा गारनायनिख्रुइ आं बेफोरबायदि सानो। मानो होनोब्ला आं आंनि न'खौल' समायना साफा खालामबा जानाय नङाना, बड'लेण्डआबो आंनि दायित्व दोङो। बड'लेण्डनि मानसिफोराबो आंनि सायाव दायित्व दोङो। मानो होनोब्ला आं बड'लेण्डनि बिफा। नों जेबोखौनो मोजां खालामनो हायाब्ला बिफा जानानै मा जानो? नंना नङा रायजोफोर? मा होननानै देखायनो गुबुन जाथिनि सिगाङाव? जोङो बारस'नांगोन। गुवाहाटीखौबो जों बारस'नो नाजानांगोन, समायना खालामनो नाजानांगोन, साफ सुथ्रु लाखिनो नाजानांगोन। अब्लासो नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जय हिन्द।